गसाइगावनि फाख्रिगुरि गामियाव अखा हायैखौ नोजोर होनानै नांगोल जुंगालजों लोगोसे आबाद मावनायाव बाहायग्रा आगजुखौ फुजा होदों। मन्दिराव दिनै आफानि सानावनो आं हाबदोंमोन। दिनै बेवहाय बिदों। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय दुलागाव गामियाव दिनै फुं समनिफ्रायनो फाख्रिगुरि गामिनि रायजो राजा बोराइ बेन्थ' गथ' गथाय हिन्जाव हौवा ज' ओंखारना गोबां आबादारि सुबुंफोरानो अखा हायैयाव अखा गैयैनि थाखाय दै गैयैयाव माइ गायनो आबाद मावनो मोनैजों गोबां दुब्लि फोथारफोरा रानखांना दं। लोगोसे गोबां सुबुंफोरानो भुगिनांनानै दं। बेखौ नोजोर बोनानै दिनै फाख्रिगुरि गामिनि गारजासालि साखाथियाव बाथौ धोरोमनि नेमखान्थि आसार खान्थि बायदियै जग्य आहुति होनानै इसोरनि सेराव आरज गाबनानै फाख्रिगुरि गामिनि दैसा सेराव जाहाथे अखा हायो आरो गासैबो सुबुं माहारिफोरानो आबाद मावनो हायो बिनि थाखाय आबाद मावनायाव बाहायग्रा आगजु नांगोल जुंगाल मै खफ्रि खदाल लावथि बायदिफोरखौ फुजा होयो। फाख्रिगुरि दुलागाव गामिनि गामि गोराजों लोगोसे गोबां रायजो राजा सुबुंफोरा जोंनि बाथौ धोरोमनि दुलागाव फाख्रिगुरिनि दिनै हौवाफोर हिन्जावफोरै जोङो जा एसे एनै सायज' खांनानै जोङो बिमा गंगाखौ जे जाहाथे अखाखौ जोंनि बे दुब्लिफोराव माइ गायनो मोनो बिनि थाखाय जोङो रायजो राजा ज' जानानै फुजा होदों आरो जोङो दा हालुवा हिसाबै जोंहा जेनेबा नांगाल जुंगाल बेफोरखौ नांगौ हिसाबै खफ्रि बायदिसिनाखौ नांगौ हिसाबै जोङो बावफादों आरो भगबानफोरनो सिनायथि होदों जे जों हालुवा जोंनो नांगौ बेफोरबायदि आइजें उजेंखौ लानानै जोङो मावनानै जायो जे भगबानफोरा जे जाहाथे जोंखौ अनहरो आइ आफाफोरा जोंखौ नाहरो गोजौनिफ्राय जे बुहुल बुजायाथ' मावखायो मुनुसुमायाफ्रा दिनै भगबानफोरा अनोबो ना बिनि थाखाय जोङो जयग' होदों प्रसाद फाथालि बावदों दिनै आइजें बायदिसिनाफोर जाखिनि नांगौ बेफोरखौ होनानै खुलुमदों। दिनै खुलुमनायाव भगबाननि इसासै होनाय होयैया जों गाबज्रिदों गाबज्रिनायजों लोगोसे जे जाहाथे फैयो खोमा जोंबो दिनै फिसा फिसौ खांलांनो मोनो खोमा माइरं गैयाबाथ' जोंबो थांना थानो हाया नालाय बिनि थाखायनो दिनै भगबानफोरनाव बिदों आरो जोङो जा एसे मोनो माइ गायनायाथ' गायदोंमोन साफा सानै होमबाबो बे जानायनि लामायाव गैया आरो हाग्रा बायदिसिना जाजोब्बाय दै गैया जाम्फै गैया अखा गैयाबा जाम्फैयाबो फैनो गोब्राब जायोना ओंखायनो जेबो दैखर बायदिसिनानि थाखायबो जोंहा जेबो गैया सुबिदा मथन ओंखायनो जों गायनो हायाखै आरो दा दिनै फुजा होदों जे अखा मोनो खोमा गाबोन समफोरबाबो मोनोबा गायनो आसा खालामना होदों आरो जों फुजा जाबाय दिनै गावनि नांगौखौ जों हास्थायनो थाखाय दिनैनि दिनखौ जोङो फुजा होदों बयखौबो ज' लानानै फाख्रिगुरि दुलागाव गामिनि दिनै आं फंनैसो बिबुंथि होनो सानदों अखानि थाखाय बा गायनो मोनै फुनो मोनैनि थाखाय 1400 बांला बोसोर 1400 बांला बोसोर माबानिफ्राय दिनै अखा गैयैयाव जों बे अखा गैयैनि थाखाय जोङो बयबो माइ गायनो मोनैयाव जों बयबो खाथि खालानि बयखौबो लानानै आरो गामिनि आइ आफाया दिनै जों गायनो मोनथारियाव सोरबा गायनो मोनदोंब्लाबो खाथियाव जे सेल'फोर दं बेफोर गायनो मोनदों जायफ्रा गैथारै सेल'फोर आरो जाम्फै दै गैथारै दिनैसिमाव जोङो सासेबो गायनो मोनाखै दिनै गायनो मोनैनि जाहोनाव जोङो बाध्यथा हिसाबै जों आफा इसोरनाव जोङो रायख' गाबख' खुलुमनानै आफा इसोरनि नामै जों दिनै फुजा होनानै दिनैनि दिनखौनो जों अखाखौ जों जाहाथे जोंनि खाथियाव लाबोनो थाखाय जों हास्थायदों बयबो गथ' गथाय बिदा फंबाय बिब' बिनानाव जों खौसे जानानै आरो जोङो धोरोम मोनसेनि नङा बिभिन्न धोरोमनि दङ आरो बिभिन्न जायगानिबो दङ जों खाथि खाला बे फाख्रिगुरि दुलागाव गामि फरेस्ट भिलेजनि सिङाव रायजो जानाय जों गामिनि बयबो जों दा अखानि थाखाय होख्रावगासिनो दं आरो गायनो मोनथारै जानानैबो दङ सोरबा सासे आरो सोरबा एसे गायनो मोनबाय गायब्लाबो जोङो हाग्रा बंग्राजोंनो जोङो दिनै बे गायनायाबो गाज्रि महरै दंगासिनो दं बेनिखायनो जोङो दिनै रायजो राजाफ्रा एफा फैसा दान होलायनानै
जोङो बे बोराइसारा बुरासारा दैमा सेरावनो बिमा गंगा देबिनि नामै बिमा गंगा दशहरानि नामै जों अखानि थाखाय बयबो खौसे जानानै आर'ज गाबदों। आरोबाव दिनै जोङो नुबोदों मुलुगाव अखाखौ बेबायदि फुजा होनानैबो लाबोयो नालाय आरो जोंल' नङा अखाखौ ओरैबायदिबो जोङो अखाखौ हाहोनाय नुदों मुस्लिमफ्राबो हाद्रि हालायाव दुगैनानैब्लाबो हाब्रु हालायाव दुगैनानैब्लाबो गावसोरबो आफा इसोरनियाव हांख्रायनानै अखाखौ हाहोयो। एक समाव जोंबो नुबोदों बेबायदिनो जोंबो दिनै ओंखायनो बे दुलागाव फाख्रिगुरि गामिनि ओनसोलनि खाथि खाला गामिनि बयबो जों जगदान होलायनानै जे जों बोरैसा दैमा सेरावनो गंगा देबिनि नामै गंगा दशहरानि नामै जों बयखौ फुजाखौ होनानै लादों। दा इसोरनिसो खोथा जोंनो अखाखौ होगोन ना होआ हाहोगोन ना होआ। अखाया हादों सारिगिदिं खिन्थु अखाया खुवा बादिसो जोंनाव गोग्लैदों। बयनिबो हा हु गायखानायब्लाबो गायैब्लाबो गावजोबलांबाय। दिनै माइ दै मोननो हानायनि राहा गैया जोंहा आरो खाथियावबो जोंहा प्राकृतिकआव जोंहा सरकारनि थाखायब्लाबो सरकारफ्राबो जोंनो जेबो होआखै। दिनै मा खल गंसे गैया दुब्लिफ्रावबो जोङो जाम्फै मोनसे गैया आरो जोंनि खाथि खालायावब्लाबो जोंहा गायनो हानायनि गोहोआनो गैया। मानोना सरकाराबो एसे एसे सहाय होयोमोनब्ला जोङो बे ओनसोलनि जायगाफ्रा बे फाख्रिगुरि दुलागाव गामि ओनसोलनि फरेस्ट भिलेजनि ओनसोलाव थानायफोर बिसोरो गायनानै लानो हागौमोन खोमा आं आसा खालामदों। जायनि थाखाय जोङो बयबो उन्दै उनला गथ' गथाय बोराय बुरि जों दा बे फाख्रिगुरि गामिनि बोराइसारा दैमा सेरावनो जोङो गंगा फुजाखौ होनानै जोङो बिमा गंगाखौ जोङो हास्थायदों। जाहाथे जोङो आसा खालामदों बिमा गंगा देबिया दासिमावबो दिनै साखाथि फाखाथि एफा एफा हाज्रिदगासिनो दं अखाया जोंनाव दाबो बेबायदि अखायानो गैया। जायनि थाखाय जों बे फुजाखौ होनो गोनां जादों। दिनैनि फुजाखौ होदों सोर जानालि गावनि मनजित औवारिजों जोङो बे गंगा फुजाखौ होनानै लादों। दा आं बेखौनो खावलायनानै बयखौबो आफा इसोरखौ जोङो हास्थायनांगौ। हास्थायाबालानो थायोब्ला जोंखौ साजा होयो निस्सय बेखौ जों नुहुरदों। आंबो दिनै पुरहित जानानै ब्राह्मण जानानै खाथि खालाजों आङो थांनानैबो बिदिनो फुजा हैबायगासिनो दं। दा बे फुजा होनाय जायगाफ्रावबो बयबो रांख्राव रांसि जानानै माइ गायगासिनो दं। सोरबा मारुवा गायनाय बादि गायगासिनोबो दङ। जाहाथे अखाखौ एसे हाजानो लुबैदों हायोब्ला एसे मोजां महरै मोनगोन होननानै आसा खालामदों। माने फुजा होनायाव नांगाल जुंगालजों लोगोसे माखासे आबाद मावनायाव बाहायग्रा आगजुफोरखौ फुजाफानाय नुदों बेनि सायाव मा बुंगोन? बे आइजुफोरखौ लानानै दिनै ब्राह्मण पुरहितआ फुजा होदों। ओरैबायदियाव होदों अखा हायोबा जोङो खफ्रि नांगौ। अखा हायोबा जोङो नांगाल जुंगालजोंनो मोसौ मोसा लानानै जों हालेवो। दा हालेवनानै जाग्रा हिसाबै जों बेखौनो गथायनानै आफा इसोरनाव आफा इसोर अबंलावरि आनान गसाइनाव जोङो जाहाथे बेफोरखौ जों देखायनानै जाहाथे जों अखाखौ हाहोनो हायो खोमा जोंनि एरियायाव जोंनि जायगायाव बेखौनो आङो बुंथिनानै दिनै